एलके प्रडाक्शन इउटुब चेनेलसिम नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय सो एलके प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गासै साबस्क्राइबार भिउवार्स आरो गासै रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो खोब इम्पर्टेन्ट मोनसे भिडिअ लानानै फैदों सो बे भिडिअआ स्पेशली टिचारफोरनि थाखाय जागोन जायफोरा एलपि स्कुल एमइ स्कुल माने प्राइमारि लेभेलाव जायफोरा फोरोंगिरिफोरा खामानि मावगासिनो दं सो बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ मोस्ट इम्पर्टेन्ट जागोन सो बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायोब्ला गोबां मिथिनो लागा बाथ्रानि सोमोन्दै मिथिनो मोनगोन बे जाबाय निष्ठा सो निष्ठाखौ नोंथांमोना खोनाबाय थादों सो निष्ठा खालामनानै गोबाङानो एक्चुअली निष्ठाया माबायदि ट्रेनिं जागोन बेयाव मा बाथ्राफोरखौ बे ट्रेनिंनि गेजेरजों फोरोंनाय जागोन टिचारफोरखौ सो बेनि सोमोन्दै आं डिटेल्स दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो बर' रावजों माने रोखा-रोखायै आरो फारसेनिफ्राय गथि आं सावरायगोन सो नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ नायोब्ला निष्ठानि सोमोन्दै सम्पूर्ण भाबे माने आबुङै नोंथांमोना मिथिना मोनगोन आरो निष्ठायाव मा ट्रेनिं जागोन ट्रेनिंआव माबायदि कुवेश्चन फैगोन नोंथांमोना डिटेल्स बुजिनानै मोनगोन सो बेनिखायनो बुंदों आङो नोंथांमोना जेसे हायो एसेबां नैबे भिडिअखौ फोरोंगिरिफोरनो जायफ्रा फोरोंगिरि मावगासिनो दं एमइ आरो एलपि लेभेलाव बिथांमोन जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाबो बे निष्ठानि ट्रेनिं खालामनायाव जाहाथे गोरलै भाबे ट्रेनिंखौ मोजाङै पास खालामनो हायो आरो ट्रेनिंखौ मोजाङै खालामनो हायो बेनि थाखाय आं बे भिडिअखौ डेडिकेट खालामबाय सो फै जों थांनोसै निष्ठाया जाबाय बे मोनसे ट्रेनिं आं स्क्रिनाव होनानै दोनदों नेशनेल इनिशिएटिभ फर स्कुल हेड्स एन्ड टिचार्स हलिस्टिक एडभान्समेन्ट सो बेयो जाबाय निष्ठा माने फुल फर्मखौथ' नोंथांमोना मिथिबाय नेशनेल इनिशिएटिभ मोनसे हायुङारि मोनसे बियो बिथांखि फर स्कुल हेड्स एन्ड टिचार्स फोरोंगिरिफोरनि आरो गाहाय फोरोंगिरिफोरनि मोनसे ट्रेनिं बेयो सो मोनसे ट्रेनिंनि मोनसे मावथांखि बियो सो बे ट्रेनिंनि गेजेरजों हलिस्टिक डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय थांखि लानाय जादों हलिस्टिक डेभेलपमेन्ट माने जाबाय मैखोम माने साबसिन जौगानाय सो बे ट्रेनिंनि गेजेरजों ओरैबायदि उद्देश्य लानाय जादों जे बे एलपि आरो एमइ माने प्राइमारि लेभेलखौ बोरैहाय साबसिन जौगानाय लाबोनो हागोन बे लेभेलाव बोरैहाय माने मेक्सिमाम प्रेक्टिकेल एडभान्समेन्टखौ बोरैहाय गथ'फोरनो होनो हागोन आरो बै गथ'फोरा जोंनि जितु सरकारि स्कुलाव फरायनाय एमइ आरो एलपि स्कुलाव फरायनाय गथ'फोरा नेशनेल लेभेलाव माबायदि कम्पिटिशननि दावहायाव नांनो हागोन सो बै बुस्थुखौ बै बिथिंखौ नोजोर होनानै कमप्लिटलि नोजोर होनानै एनसिइआरटिनि मडेलाव एनसिइआरटिनि रुल्स एन्ड रेगुलेसनखौ स्ट्रिक्टलि फल' खालामनानै बे ट्रेनिंखौ होनाय जागोन सो नोंथांमोना बेखौनो बुजि मोननांगोन बे निष्ठानि गेजेरजों मोनसे नेशनेल इडुकेसनेल ट्रेनिं जागोन बेयाव जेराव माने एनसिइआरटिनि बांसिन नियम नितिफोरखौ ट्रेनिं होनाय जागोन आरो मेक्सिमाम मा थागोन बेयाव माने जायफोरा डिएलएड दं जायफोरा बिएड दं एक्चुअली जायफोरा डिएलएड आरो बिएडखौ मोजां कनसेप्ट लानानै फरायदों जायफोरा बे डिएलएड आरो बिएडखौ मोजाङै माने गोसो होथाबनानै कनसेप्ट लानानै बुजि मोननानै पास जादों बा जायफोरा सार्टिफिकेट दं बिएड आरो डिएलएडनि सो बिथांमोननि थाखाय बे निष्ठा ट्रेनिंआ जोबोर गोरलै जागोन जों दाना थांनोसै गिबियाव थांनाय जोङो बेयाव मोनसे ट्रेनिं जागोन ट्रेनिंआ जाबाय मडिउल 1 मडिउल 2 ओरै थागोन माखासे मडिउल थागोन बेयाव 12-13थासो मडिउल थागोन दिनै आङो नोंथांमोननो आङो इम्पर्टेन्ट मडिउलफोरनिल' सोमोन्दैल' बुंगोन सो नोंथांमोना बेखौ मिथिबानो गुबुनफोरखौ इजिलि मिथिनो हागोन सो नोंथांमोननो आं नायनो नायदों गिबियावनो बे जाबाय मडिउल 1 माने 6 डेज ट्रेनिं जागोन बेयाव टिचारफोरनि थाखाय हेड टिचारफोरनि थाखाय 3 जागोन आरो बाकी एसिस्टेन्ट टिचारफोरनि थाखाय बेयाव 6 डेज जागोन एसएमसिफोरनि थाखाय सेपारेट जागोन मादार्स ग्रुपनि थाखाय सेपारेट जागोन आरो गुबुन माने टिचार इडुकेसन लाइनजों लोब्बा थानाय नेशनेल लेभेल स्टेट लेभेल आरो ब्लक लेभेल माने क्लास्टार लेभेलाव गुबुन बिभागाव माने गुबुन थोरफोआव गुबुन स्पेसाव गुबुन ट्रेनिंआव गुबुन लेभेलफ्राव गुबुन ट्रेनिं जागोन सो आं दिनै नोंथांमोना स्पेशल टिचारफोरनि सोमोन्दै बुंनो नागिरदों सो बेयाव 6 डेज ट्रेनिं जागोन टिचारफोरनि थाखाय एसिस्टेन्ट टिचारफोरनि थाखाय सो बेयाव आङो फार्स्ट मडिउल 1 आव मा दं मा ट्रेनिं फोरोंनाय जागोन मा ट्रेनिं होनाय जागोन आं बेनि सोमोन्दै बुंनो नागिरदों सो फार्स्ट ट्रेनिंआ जागोन नोंथांमोननिया मडिउल 1 आव दङ केरिकुलार एक्टिभिटिस केरिकुलार लार्नार सेन्टार्ड पेडागजी लार्निं आउटकाम्स एन्ड इनक्लुसिभ एडुकेसन बेयाव जागोन मा बे आयदानि गेजेरजों जोङो बे मडेलनि गेजेरजों जोङो आं ओंखायनो बर'आव लिरदों बे आयदानि गेजेरजों सासे फोरोंगिरिया सोलोंनो हागोन मा सोलोंनो हागोन सिङाव लिरदों जोङो मा नाम्बार 1 आव लिरदों सासे गथ'आ बोरै सोलोंनो हाया जाना दङ बेयो हायो जानांगौ सासे गथ'आ बोरै सोलोङो बेनि मेन्टेलिटिया मेन्टेलनि मेकानिजमा मा बे माबायदि मुखस्थ' थायो
बे सोलोङो माबायदि जितु मेन्टेल एन्ड साइकोलजिकेल जितु मेकानिजम माइन्डनि खामानि मावग्रा बे बोरैहाय खामानि मावो गथ' सासेनिया बेनि सोमोन्दै ट्रेनिं होनाय जागोन गुबुन गुबुन बिथिं जेरै समाज रांखान्थियारि माने ससिय' इक'नमिक आरो इमोशन बे इमोशना गथ' सासेखौ सोलोंनायाव माबायदि प्रभाब एबा गोहोम खोख्लैयो ससिय' इक'नमिक बेकग्राउन्ड माने समाज रांखान्थि बिथिङा गथ' सासेनि सोलोंनायाव माबायदि प्रभाब खोलैयो बेखौ सासे फोरोंगिरिया बोरैहाय बुजिनांगौ बेनि बुजिनायनि इम्पर्टेन्सआ मा बे बुस्थुफोरखौ माने खुब डिटेल्स भाबै ट्रेनिंआव फोरोंनाय जागोन आरो बे बिथिङाव फोरोंगिरिया मा मा बिफाव लानो हायो ससिय' इक'नमिक बेकग्राउन्ड माने समाज रांखान्थियारि बिथिं आबेगारि बिथिं माने इमोशन्स एबा आबेगफोरा गथ' सासेनि सोलोंनाय रोंनाय मुखस्थ' थानाय मुखस्थ' थायै बेयाव बोरै प्रभाब खोलैयो बै बुस्थुफोरखौ फोरोंगिरि सासेया बोरै मिथिनांगोन आरो बेखौ बोरैहाय हेन्डेल खालामनांगोन बोरैहाय खामानि मावनांगोन बेनि सायाव सोनारनानै बे बुस्थुफोरखौनो बे ट्रेनिंनि गेजेरजों फोरोंनाय जागोन मडिउल 1 आव माने फार्स्ट डेआव ट्रेनिंनि फार्स्ट डे खालि नेक्स्टआव फोरोंनाय जागोन व्हाट इज द रुल अफ केरिकुलार सिलेबास टेक्स्ट बुक्स एन्ड आदार लार्निं रिसोर्सेस इन प्रमोटिं चिल्ड्रेन्स लार्निं इन इनक्लुसिव सेटिंग्स जोंना बेयाव माने केरिकुलामनि इम्पर्टेन्सआ मा केरिकुलामखौ जोंनो मानो नांगौ दा नैबे मोनसे नेशनेल केरिकुलाम बा हमना ला नेशनेल केरिकुलाम फर एजुकेशन 2005 ओरैबायदि जोंनि केरिकुलाम दंसोगारो बे केरिकुलामनि इम्पर्टेन्सआ मा केरिकुलाम माने मा बे बुस्थुफोरखौ डिटेल्सआव माने ट्रेनिंआव फोरोंनाय जागोन सिलेबासखौ मानो नांगौ जोंनो सिलेबासनि इम्पर्टेन्सआ मा जोंनि बांसिन टिचारफोरानो सिलेबास माने मा मिथियो ओरै सा साज्रां लायो सिलेबास माने सिलेबासानो आरो ओरै लायो खिन्थु एक्चुअलि सिलेबास माने मा बेखौ मानो नांगौ बिनि इम्पर्टेन्सआ मा बेखौ माबायदि बानायो सिलेबास मोनसेखौ स्टुडेन्ट खासेनि माथानि मेलेमनि खामानि मावनायनि सायाव सोनारनानैसो सिलेबासखौ बानायनाय जायो दा सिलेबासा एक्चुअलि मा बेखौ बोरै बानायो बेफोरनि सायाव फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनाय जागोन नेक्स्टआव जागोन टेक्स्ट बुकखौ बोरै बानायनाय जायो जोंनि बांसिन फोरोंगिरिफोरानो टेक्स्ट बुकनि सोमोन्दै मिथिया गावसोरा मोजाङै फोरोंनो रोङा खिन्थु टेक्स्ट बुकखौ बिसोर दाय होयो टेक्स्ट बुक्सआ मोजां नङा माने प्राइभेट स्कुलनि टेक्स्ट बुकदों माने गोरोबा माने मा बायदि बायदि बिभिन्न टेक्स्ट बुकआ सानखान्थियालायनो मोजां नङा बेयाव सलुसन थाया माबा माबि सल' थालाबायो खन्थाइ थालाबायो सानखान्थि बिजाबाव इंलिश बिथराइ बिजाबाव गिबियाव अ आ क ख गाराङाव गाराङा थाया माबा माबि खन्थाइ थालाबायो स' बै बुस्थुफ्रा मानो जायो टेक्स्ट बुकआव मानो थायो बेफोरो बै बुस्थुफोरनि आसल कनसेप्टखौ बुजि मोनगोन आरो दासो बुजि मोनसिगोन जोंनि फोरोंगिरिफ्रा बिजाबफोरा मानो बेबायदि जायो गिबियावनो मानो गाराङाव गाराङा थायालासिनो अ आ क ख थायालासिनो मानो सल' थायो मानो रायाम थायो मानो खन्थाइ थायो बै बुस्थुनि आसल कनसेप्टखौ बै निस्था ट्रेनिंनि गेजेरजों फोरोंगिरिफोरा बुजिना मोनगोन बेनिफ्राय लार्निं रिसोर्सेस आरो बेलेग बेलेग गुबुन गुबुन लार्निं रिसोर्सेस माने सोलोंनायनि फुंखाफोरनि सोमोन्दै बुजिना मोनगोन आरो माने बै डिटेल्स सोमोन्दै सासे फोरोंगिरिया फार्स्ट डे ट्रेनिंनि फार्स्ट डे खालि गिबि सानखालि बे बाथ्राफोरखौ बुजिना मोनगोन बेनि उनाव जों थांनोसै नेक्स्टआव दङ मा जथाय थाखो खथा माने इनक्लुसिभ क्लासरुमाव साफ्रोमबो फरायसाफोरनि गोनांथिखौ सासे फोरोंगिरिया बोरै सुफुंनो इनक्लुसिभ क्लासरुम माने जाबाय इनक्लुसिभ क्लासरुम माने बेयाव माने गासैबो हारि राव धोरोम बासियालाबासिनो मोनसे थाखोआवनो ज' माने खालामनानै फोरोंनायखौनो इनक्लुसिभ क्लासरुम होनना बुङो स' बै इनक्लुसिभ क्लासरुमखौ बोरैहाय मेनेज खालामनो सासे फोरोंगिरिया गंसे फरायसालियाव हिन्दु धोरोमनि सासे मानसि फैनो हानाय ख्रिस्टान धोरोमनि सासे मानसि फैनो हानाय शंकरी धोरोम कृष्ण धोरोमनि सासे मानसिया बेयाव ज' जागोन सा बै मानसिफोरखौ मालाबा बिराद टेलेन्टेड मानसि थागोन बेयावनो ज' फोरोंनांगोन सोरबा दुर्बल माने रोंथारि मानसि थागोन बे मोनसे क्लासरुमावनो ज' खालामना लानानै बिसोरखौ फोरोंनांगोन दा बेयाव गुबुन लेभेलनि मानसि गुबुन बिथिंनि गुबुन माने टेलेन्टनि मानसिफोरखौ नोङो बोरैहाय फोरोंनो बेनि सोमोन्दै नोङो डिटेल्स बे ट्रेनिंआव जोङो बुजिनानै मोनगोन थांसै जोङो नेक्स्टआव दङ मा 4 नाम्बाराव दङ सोलोंथायारि फिथाइ माने लार्निं आउटकाम्स आया मा सोलोंथायारि फिथाइया मा लार्निं आउटकाम्स माने मा बे बाथ्राखौ डिटेल्स बुजिना मोनगोन फोरोंगिरि लार्निं आउटकाम्स माने मा एक्चुअलि मानो नांगौ बेखौ लार्निं आउटकामा गथ' सासेखौ माने खोब रोंखा राखा खालामनायाव मा बिफाव लायो बे बुस्थुफोरखौ जोङो लार्निं आउटकाम्सखौ बुजिबानो जोङो बुजिना मोनगोन आरो सासे बिराद इफेक्टिभ आरो खुब माने एक्टिभ आरो खुब माने स्मार्ट टिचार जानांगोनबा बेखिनि बाथ्राखौ बुजि मोनथारनांगोन आरो बेखिनि बाथ्राखौ बुजि मोनैनि थाखायनो जोंनि बांसिन मानसिफोरा जोंनि बांसिन फोरोंगिरिफोरा एक्टिभ आरो स्मार्ट टिचार जानो हायाखै मास्टार जानो हायाखै टिचार आरो मास्टार एसे डिफारेन्स दं बांसिन टिचारफ्रानो मास्टार जानो हायाखै नाथाय बै बुस्थुफोरखौ जोङो मिथियोबा खिन्थु साफ्रोमबो टिचारानो जों साफा मास्टार जानो हागोन थारमाने एभ्रि टिचार विल बी एबल टु मास्टार अफ आवर सब्जेक्ट्स अके स' बेखौ बुजिना मोनगोन बेनिफ्राय बेनियाव दङ मा फरायसानि सोलोंथायारि जौगानाय
फोरोंगिरिया बोरै हमनो हायो सासे गथ'आ जि जौगाबाय थादों सानफ्रोमबो डे टु डे बियो जौगालांबाय थादों ना बियो माने गाहायथिंसो नामायलांबाय थादों बे बाथ्राखौ नों सासे फोरोंगिरिया बोरैहाय हमनो बिनि टेकनिक्सफोरा मा बिनि माने सिनफोरा मा स' बेफोर बाथ्राफोरखौ नोङो ट्रेनिंनि गेजेरजों रोखायै बुजिना मोनगोन फरायसालिया फरायसानि सोलोंथायारि फिथाइखौ बोरै थि खालामनो हानो माने लार्निं आउटकाम्स मोनसे लेसनखौ फोरोंनाय लोगो लोगो बेयाव मोनसे उद्देश्य थायो बे लेसननि गेजेरजों गथ' सासेया मा रोंनांगोन ओरैनो गथ'फोरनो एन्सार लिरनानै परिखायाव एन्सार लिरहोनायानो गथ'खौ रोंहोनाय जाया आरो दिस इज नट द लार्निं आउटकाम्स आरो बे लार्निं आउटकाम जानो हाया लार्निं आउटकाम जानो हायो खिन्थु बेयो मोनसे फिसा बाहागोसो लार्निं आउटकामनि खिन्थु मोनसे लेसननि लार्निं आउटकाम्सआ एन्सारखौ लिरनानै बेखौ मुखस्थ' खालामनानै आनजादाव लिरहोनायानो लार्निं आउटकाम जानो हाया बे लेसनाव मोनसे लार्निं आउटकाम्स मोनसे उद्देश्य थायो बे लेसननि गेजेरजों गथ'खौ मा फोरोंनो नागिरदों बेयाव बे लेसनखौ मानो होदों स' बेनि उद्देश्यखौ फोरोंगिरिया गिबियावनो बुजि मोननांगोन आरो बेखौ बुजि मोननानैसो लेसनखौ फोरोंनांगोन नङाबा लेसनखौ फोरोंनायनि उद्देश्यआ जेबो थाहैनाय नङा लेसनखौ फोरोंनायनि फराखौ फोरोंनायनि जेबो ओंथियानो थाहैनाय नङा मानोना बे मोनफा मोनफा लेसनफ्राव मोनफा मोनफा उद्देश्य थायो बे लेसनखौ 2 थाखोनि बिजाबाव मानो होदों बे लेसनखौ 6 थाखोनि एबा 8 थाखोनि बिजाबाव मानो होदों बेनि उद्देश्यआ मा बेनि गेजेरजों माखौ रोंहोनो नाजानाय जादों बे आसल उद्देश्यखौ बुजि मोननायनि उनावसो लेसनखौ स्टार्ट खालामनांगौ स' बै बुस्थुफोरखौ डिटेल्स भाबै जोङो बै निस्थानि ट्रेनिंआव मोनगोन दाना जों थांनोसै मडिउल 2 जोङो मडिउल 2 आव माखौ सोलोंगोन माखौ फोरोंनाय जागोन ट्रेनिंआव बै ट्रेनिं सानखालि मडिउल 2 आव फोरोंनाय जागोन डेभेलपिं पार्सनेल सशियेल क्वालिटिज फर क्रिएटिं अ सेफ एन्ड हेल्दी सशियेल इनभाइरनमेन्ट स' बे जाबाय खुब इम्पर्टेन्ट जों मिथिनांगोन सिङाव लिरनो बर'दो बुजायगोन आङो इंराजियाव माखासे लिरनाय दं आं बर'जों लिरस्लाबगौ हादिया समनि आंखालाव थेवबो बुजायनानै होगोन आङो डेभेलपिं पार्सनेल सशियेल क्वालिटिज माने गावनि सुबुंथियारि समाजारि गियान फर क्रिएटिं ए सेफ एन्ड हेल्दी सशियेल इनभाइरनमेन्ट मोनसे खुब मोजां थासारि आबहावायारि फरायसालियाव आबहावायारि थासारि खुब मोजां आबहावायारि थासारि सोरजिनो थाखाय सासे फोरोंगिरिनियाव मा माने पार्सनेल माने सुबुंथियारि समाजारि गुन थाथारनांगोन थारमाने बे गुनफोरा मा बे गुनफोरखौ जों अलवेज मिथिनांगोन आरो मिथिबासो बै सासे फोरोंगिरिया अब्लासो बे सासे आसल बा गुबै फोरोंगिरि जानो हागोन बियो दा जों थांनोसै दिस मडिउल डिल्स विथ बे मडिउलनि गेजेरजों जों सोलोंनो हागोन मा नाम्बार 1 सोलोंनो हागोन जोङो व्हाट पार्सनेल सशियेल क्वालिटिज आर रिक्वायर्ड to be developed and strengthened in students for their holistic development गथ'फोरखौ साबसिननिफ्राय साबसिन जौगाहोनो थाखाय फरायसालियाव फोरोंगिरिफोरा गथ'फोरखौ साबसिननिफ्राय साबसिन जौगाहोनो थाखाय मा पार्सनेल सशियेल क्वालिटिज थाथारनांगौ बै पार्सनेल सशियेल क्वालिटिजफ्रा मा बै जितु पार्सनेल निजायारि सुबुंथियारि समाजारि गुन बै गुनफोरा मा बै गुनफोरखौ बै ट्रेनिंनि गेजेरजों फोरोंगिरिफोरनो होनाय जागोन आरो बै गुनफोरखौ जि सासे फोरोंगिरिया मोजाङै गोसोआव सोना लाखिनो हायोबाथाय हि विल बी द रियल टीचार एन्ड दिस टीचार विल बी द रियल मास्टर ओंखायनो बुङो एन्ड हि कैन बी कन्सिडार्ड एज ए सशियेल इन्जिनियार आरो बेबायदि फोरोंगिरिखौसो सशियेल इन्जिनियार होननानै बुङो थारमाने स' बेनिखायनो ट्रेनिंआव साफ्रोमबो फोरोंगिरि थाथारनांगोन आरो बै जितु मडिउलाव फोरोंनाय जि ट्रेनिंनि साबजेक्टफोर टपिकफोर बे टपिकफोरखौ मोनफा मोनफा गथि साफ्रोमबो फोरोंगिरिया लानो हायोबाथाय बे ट्रेनिंनि उनाव जानाय जि परिखा एग्जाम जागोन ना बे एग्जामावबो नोंथाङा बे कनसेप्टफोरखौ मोनोबानो आजादि लिरनो हागोन आरो बे ट्रेनिंखौ नोंथाङा इजिलि क्वालिफाइ जानो हागोन थांनोसै जोङो नेक्स्टआव 2 नाम्बार 2 आव दङ what steps teachers need to take for developing these qualities in students in a friendly and inclusive environment in the class and school दाना मा पदक्षेप माने मा थांखि लानांगौ मा थांखिनि गोनां जाय सासे फोरोंगिरिनियाव बै सशियेल क्वालिटिसफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय बै जितु सुबुंथियारि समाजारि गुन पार्सनेल सशियेल क्वालिटिस बै पार्सनेल सशियेल क्वालिटिसफोरखौ सासे फरायसानियाव डेभेलप खालामनो थाखाय फोरोंगिरिया मा बिथिं मा थांखि लानांगौ मा बिथांखि आजावनांगौ बे बिथांखिफोरखौ डिटेल्स भाबै बुजिनानै मोनगोन बे ट्रेनिंनि गेजेरजों थांनोसै नाम्बार 3 आव what skills and qualities teachers require to develop in themselves to provide emotional support to children आबेगारि हेफाजाब होनो थाखाय फरायसा सासेखौ आबेगारि सापर्ट होनो थाखाय सासे फोरोंगिरिनियाव मा स्किल एबा मा सोलो एबा कौशल थानांगौ मा क्वालिटिस थानांगौ आबेगारि भाबै जों गथ' सासेखौ जुदि इनफ्लुएन्स खालामनांगौ बा गोहोम खोख्लैनांगौबा जिहेतु सासे गथ'नि सोलोंनो हानायाव बिनि आबेगा खोब गोहोम खोख्लैयो खोब प्रभाबशील दा होमबा
बे आबेगखौ जों कन्ट्रल खालामनो रोंथारनांगोन गथ' सासेनि आबेगखौ दा नोङो बै गथ' सासेनि इमोशनेल जिथु एस्पेक्ट बे इमोशनेल एस्पेक्टखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बे इमोशनेल बिथिंखौ आबेगिक जिथु बिथिं बे आबेगिक बिथिंखौ सासे फोरोंगिरिया कन्ट्रल खालामनो थाखाय सासे फोरोंगिरिनो मा कौशल थानांगोन मा स्किल थानांगोन मा क्वालिटिस थानांगोन दा बै बुस्थुफोरखौ बै निष्ठा ट्रेनिंनि गेजेरजों जोङो मड्यूल 2 नि गेजेरजों जों मोनगोन एबा 2 days ट्रेनिंआव जों मोनगोन सेकेन्ड डे अफ द ट्रेनिंआव जों मोनगोन थांनोसै नाम्बार 4 आव व्हाट एक्टिविटीज कैन बी टेकन अप इन द स्कूल टू क्रिएट अ सेफ एंड हेल्दी स्कूल एनवायरनमेंट जों दहायनो मोनदो हेल्दी स्कूल एनवायरनमेंट माने खोब माने आबहावायारि परिबेश माने आबहावायारि परिबेश नङा मोनसे स्कुलनि आबहावा स्कुलाव मोनसे मोजां आबहावा सोरजिनो थाखाय मोनसे खोब माने हेल्दी खूब मोजां हेल्दी माने मोजां माने खूब सास्थबान मोनसे जोङो परिबेश सृष्टि खालामनो थाखाय फरायसालियाव फोरोंगिरिफोरा मा थांखि लानांगौ मा खामानि मावनांगौ गथ'फोरखौ मा खामानि मावहोनांगौ बेनि सोमोन्दै जोङो मड्यूल 2 नि नाम्बार 4 पॉइंट्सआव जोङो मोनगोन डिटेल्स भाबै होथानांगोसै नांगौ 5 नाम्बाराव दोङो हाउ स्कुल विल एनश्योर हेल्थ एंड वेल बीइंग एंड डेवलपमेंट ऑफ लाइफ स्किल्स एंड वैल्यूज इन स्टूडेंट्स दाना जोङो मड्यूल 2 आव एबा सेकेन्ड डे आव ट्रेनिंनि जोङो बेखौबो मिथिना मोनगोन फोरोंगिरिफोरा बे ट्रेनिंनि गेजेरजों लाइफ स्किल्स माने मा गथ'साफोरा थांना थानो थाखाय परीक्षायाव एन्सार लिरनानै नाम्बार मोननायजों खोथा गैया गथ' सासेया माने जिबनाव माबायदि थांना थागोन बियो आबहावाजों बोरै जुजिनांगोन बियो गावनि देहाखौ लानानै बोरै जुजिनांगोन बियो गावनि फिउचार माने गावनि फिउचार लाइफखौ लानानै बोरैहाय जुजिनांगोन बियो बेखौनो बुङो लाइफ स्किल्स बे गावनि जानाय लोंनाय थानाय बै मोनफ्रोमबो बिथिङाव बियो बोरै सांग्रां जानांगोन बे मोनफ्रोमबो बिथिंफोरखौ माने माबायदि थिक खालामनो हागोन जों माबायदि एनश्योर खालामनो हागोन गथ' सासेनियाव माबायदि जों रोदा सुहोनो हागोन गथ'खौ जों ओरैबायदि बुजि मोनहोनांगोन गथ'नो ओरैबायदि रोदा सुहोनांगोन येस मिथिंगाखौ जोङो मैला खालामनो मोना बेखौ जोङो ओरैनो आर्टिफिशियेल नङा बोरै माने डेडिकेटेडलि बिनि माथायाव सोनानै होनो हागोन जोङो खासे मास्टारनि नाजानाया बे जानांगोन थारमाने डेडिकेटेडलि रोदा सुहोनो बोरै हागोन जोंदि साब सिखोन थानांगौ जोंदि मोजां आदार जानांगौ जोंदि आखाइखौ मोजाङै सुनांगौ बे बुस्थुखौ नोङो बोरैहाय गथ' सासेनि माथायाव थोब सोनानै होनो हागोन बिनि स्किल्स लाइफनि स्किल्स बे बुस्थुफोरखौ नोङो बोरैहाय खालामनो बेखौ जोङो ट्रेनिंनि गेजेरजों बुजिना मोनगोन बे निष्ठा ट्रेनिंनि गेजेरजों स' बेयो बिराद इम्परटेन्ट जों थांनोसै बिनि उनाव जोङो नायनाय जाबाय मड्यूल 3 माने थर्ड डे अफ द ट्रेनिं थामथि सान ट्रेनिंनि बेयाव जों मोनगोन बे जाबाय मोस्ट इम्परटेन्ट इन आर्ट इन्टाग्रेटेड लार्निं माने आरिमु सरजाबथाय सोलोंनाय माने आर्ट इन्टाग्रेटेड लार्निं माने आर्ट माने आरिमु आरो इन्टाग्रेटेड माने ज' खालामनाय माने कम्बिनेशन माने जथायसे खालामनाय ओमफ्राय लार्निं स' आर्ट इन्टाग्रेटेड लार्निं माने मा जोङो दिस मड्यूल डिल्स जानांगौ बे जानांगौ डिल्स विथ बे मड्यूला माने आर्ट इन्टाग्रेटेड लार्निं होननायनि जिथु साबजेक्ट बे साबजेक्टनि सिङाव मा फोरोंनाय जागोन बिराद इम्परटेन्ट आर्ट इन्टाग्रेटेड लार्निंआ खिन्थु मेक्सिमाम जोंनि टिचारफोरा बेखौनो गोब्राब मोनगोन नाथाय बेखौ जों गोब्राब नङा बेखौ जोङो पजिटिभलि एप्रोच खालामनांगोन जों अब्लानो बेयो जोंनि थाखाय गोरलै जागोन जों दा थांनोसै नाम्बार 1 जथाय सोलोंनायनि आरिमु माने इन्टाग्रेटेड लार्निं माने मा इन्टाग्रेटेड लार्निंआ जाबाय बिराद इम्परटेन्ट द भेरि इम्परटेन्ट पॉइंट्स that a teacher should have in his or her mind is the integrated learning. He must know what is integrated learning and he must adopt the activities of integrated learning. So integrated learning ni somonde sase forengira michitaharnangan biyo until and unless a teacher knows integrated learning jeblasim bi integrated learning ni somonde michina sase teacher he will not be a real teacher biyo sase थार फोरोंगिरि जानो हानाय नङा बियो आरो बे गथ'फोरखौ मोजां शिक्षा होनो हानाय नङा बियो बेनिखायनो आर्ट इन्टाग्रेटेड लार्निंखौ नों मिथिथारनांगोन दाना जोङो बेखौ जोङो निष्ठा ट्रेनिंनि गेजेरजों मिथिगोन दा नोंखौ नाम्बार 1 आव दोङो जथाय सोलोंनाय माने इन्टाग्रेटेड लार्निं माने मा बेखौ जोङो निष्ठा ट्रेनिंनि गेजेरजों मिथिना मोनगोन आरो नाम्बार 2 आव जों मिथिना मोनगोन बेखौ गासैबो आयदाफोरखौ फोरोंनायनि थाखाय फोरोंखान्थि बिद्दा महरै बाहायनाय जायो आं एसे सुंद' होदो इन्टाग्रेटेड लार्निं माने मा आङो बेयाव बारा गुवारै बुङा मानोना भिडिअआ बारा गोलाव जागोन बेयाव नोंथांमोना ट्रेनिंआवनो मोनजोबखागोन आं जास्ट बेयाव मा ट्रेनिंआव मोनगोन माखो नोंथाङा सोलोंनो मोनगोन आं बेनिसो जास्ट माने सामारि होनो नागिरदों इन्टाग्रेटेड लार्निंआ जाबाय मोनसे फोरोंखान्थि बिद्दा बियो मोनसे जथाय फोरोंखान्थि बिद्दा आरो बेखौ माने मा गासैबो साबजेक्टखौनो फोरोंनायनि मोनसे टुल हिसाबै बाहायनाय जायो इन्टाग्रेटेड लार्निंखौ आरो इन्टाग्रेटेड लार्निंनि गेजेरजों फोरोङोब्ला
गथ' सासेया खोब इफेक्टिभलि सोलोंनो हायो खोब गोख्रोङै आरो खोब मोजाङै सोलोंनाय सासे गथ'आ इन्टाग्रेटेड लार्निंनि थ्रुयै जों सोलोङोबा बेनिखायनो बुंदो बेखौ गासैबो आयदाफोरखौ फोरोंनायनि थाखाय फोरोंखान्थि बिद्दा महरै माने पेडागजी महरै बेखौ बाहायनो हायो इन्टाग्रेटेड लार्निंखौ दाना थांसै जोङो नाम्बार 3 थाखो खथायाव फोरोंनायनि आरिमुखौ जथायनो थाखाय फोरोंगिरिया मा हाबा आखायाव लानांगौ थारमाने मोनसे इन्टाग्रेटेड लार्निं खालामनो थाखाय गथ'फोरा फोरोंगिरिफोरा मा एक्टिभिटिस खालामनांगौ मा एक्टिभिटिसफोरा इन्टाग्रेटेड लार्निं जायो आरो बै एक्टिभिटिस एबा हाबानि गेजेरजों गथ'फोरा माबायदि सोलोङो बे बुस्थुखौ बिराद क्लियारलि फोरोंगिरिफोरा बे निस्था ट्रेनिंनि थामथि सानखालि मिथिनानै मोनगोन थांनोसै बिनि उनाव नाम्बार 4 माने जयफुल लार्निं माने रंजानाय गोनां सोलोंनायजों साबसिन जौगाहोनायाव बेयो फोरोंगिरिखौ माबायदि हेफाजाब खालामो माने हलिस्टिक डेभेलपमेन्ट साबसिन जौगानाय बयनिख्रुइ साबसिन जौगानाय लाबोनो थाखाय बे इन्टाग्रेटेड लार्निंआ फोरोंगिरिफोरखौ माबायदि हेफाजाब खालामो थारमाने सासे फोरोंगिरिया जुदि आर्ट इन्टाग्रेटेड लार्निंखौ रोङोबाथाय गथ'आ सोलोंनायाव माबायदि सहाय मोनो माबायदि हेल्प जायो आरो माबायदि बिराद स्ट्रं माने आर्ट इन्टाग्रेटेड लार्निंखौ रोङोबादि गथ'फोरखौ बिराद गोख्रों भाबै फोरोंनो हायो बे बुस्थुखौ बे थामथि सानखालि फोरोंगिरिफ्रा बुजिना मोनगोन बेनिखायनो आं बुंदों साफ्रोमबो फोरोंगिरिया निष्ठानि ट्रेनिंखौ बाय हुक अर बाय क्रुक एटेन्ड खालामथारनांगौ आरो गोसो होनानै बे ट्रेनिंखौ खालामनांगौ जाहाथे जों साफ्रोमबो साफा एक्टिभ आरो खुब एक्सपार्ट स्मार्ट जों टिचार जानो हायो आरो जोङो फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ जों जाहाथे बिराद गोग्गो सोलोंथाइ होनो हायो बेनि थाखाय जोङो लामा नायनांगोन जों फोरोंगिरिफ्रा नङाबा खिन्थु जोंनि बै फैसा थाखाल' लानो थाखाय जों फोरोंगिरि मावनाय जागोन नङाबा जोङो थार गोसोजों मोजां उद्देश्यखौ लानानै जों फोरोंगिरि मावनाय जानाय नङा जोङो बै माहानि दरमाखौ बेथनखौ लानो थाखाय जोङो फोरोंगिरि मावनाय जागोन थांनोसै जोङो नेक्स्टआव दाना जाबाय नाम्बार 4 मडिउल स्कुल बेस्ड एसेसमेन्टआ जाबाय बांसिन इम्पर्टेन्ट बुस्थु साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा मिथिनो गोनां थ' स्कुल बेस्ड एसेसमेन्टखौ जाय फोरोंगिरिफ्रा मिथिया बे फोरोंगिरिनि स्कुलाव गथ'फोरा माने हलिस्टिक डेभेलपमेन्ट जाया मेक्सिमाम डेभेलपमेन्ट जाया ओरैनो सरासनस्रा रोंगोन बियो खन्थाइ मुखस्थ' खालामनो रोंगोन बियो फिसा एन्सारफोरखौ लिरनो गोरों जागोन बियो खिन्थु बियो एक्चुवेलि बिराद मेक्सिमाम भाबै बियो हलिस्टिक डेभेलपमेन्ट माने साबसिन जौगाहोनाय खालामनो बियो गथ'फोरखौ हानाय नङा बिनि स्कुलनि बेनिखायनो स्कुल बेस्ड एसेसमेन्टआ मा बुस्थु बिनि गेजेरजों गथ'फोरखौ बोरैहाय जौगाहोनो हायो बोरैहाय माने हलिस्टिक डेभेलपमेन्ट खालामनो हायो गथ'फोरनि गेजेराव बे बुस्थुखौ जोङो मिथिगोन जेब्ला जोङो स्कुल बेस्ड एसेसमेन्टनि सोमोन्दै मिथिगोन आरो बै स्कुल बेस्ड एसेसमेन्टनि सोमोन्दै जोङो बै निष्ठानि ट्रेनिंनि ब्रैथि सानखालि जोङो 4th डे खालि जोङो मिथिना मोनगोन थांनोसै जों दा नाम्बार 1 मा दङ कनसेप्ट एन्ड मिनिं अफ SBA माने स्कुल बेस्ड एसेसमेन्ट स' स्कुल बेस्ड एसेसमेन्ट माने मा बेखौ मिथिनाया माबायदि प्रयोजन बेखौ मिथिबाथाय गथ'फोरखौ माबायदि खुब माने एक्टिभलि आरो गोख्रोङै सोलोंनो हायो गथ'फोरखौ बेनि सोमोन्दै बिराद बुरा मिथिना मोनगोन ट्रेनिंआव बेनिखायनो फैथारनांगोन नाम्बार 2 मिथिना मोनगोन जोङो हाउ डाज इट हेल्प इन हलिस्टिक डेभेलपमेन्ट अफ द स्टुडेन्टखौ माबायदि मेक्सिमाम माने साबसिनै जौगाहोनो थाखाय बे स्कुल बेस्ड एसेसमेन्टआ माबायदि फोरोंगिरिखौ हेफाजाब होयो बेनि सोमोन्दै रोखायै बुजिना मोनगोन नाम्बार 4 आव मेथडोलॉजी अफ SBA माने स्कुल बेस्ड एसेसमेन्टखौ बोरैहाय खालामो फार्स्टआव जों मिथिबाय स्कुल बेस्ड एसेसमेन्ट माने मा दाना स्कुल बेस्ड एसेसमेन्टखौ बोरैहाय खालामो बेनि सोमोन्दै गुवारै मिथिना मोनगोन थांनोसै नेक्स्टआव एसेसमेन्ट इन डिफरेन्ट साबजेक्ट्स इंलिशनि एसेसमेन्टखौ बोरै खालामो मैथमेटिक्सनि एसेसमेन्टखौ बोरैहाय खालामो बिथरा एबा लेंगुवेजनि जोंनि मादार लेंगुवेजनि एसेसमेन्टखौ बोरै खालामो ससियेल साइन्सनि एसेसमेन्टखौ बोरै खालामो साइन्सनि एसेसमेन्टखौ बोरै खालामो स' साबजेक्ट लाना साबजेक्ट एसेसमेन्ट खालामनायनि नियमफोरा माने नियमफोरा बेलेग नेमखान्थिफोरा बेलेग स' बै मोनफ्रोमबो साबजेक्टनि गुबुन जिथु तरिका एसेसमेन्ट खालामनायनि नेमखान्थि बे मोनफ्रोमबो तरिकाफोरखौ मोनफ्रोमबो माने नेमखान्थिफोरखौ एसेसमेन्ट खालामनायनि नेमखान्थिफोरखौ फोरोंगिरिफोरा बे निष्ठानि ट्रेनिंनि गेजेरजों ब्रैथि सानखालि रोखायै बुजिना मोनगोन भेरि इम्पर्टेन्ट पइन्ट्स खिन्थु थांनोसै नेक्स्टआव हाउ टु इमप्लिमेन्ट SBA इन स्कुल दानिया बे SBAखौ स्कुल बेस्ड एसेसमेन्टखौ स्कुलाव फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा बोरैहाय एप्लाइ खालामनो बोरैहाय बाहायनो बेनि सोमोन्दै डिटेल्स बुजिना मोनगोन स्कुल बेस्ड एसेसमेन्ट माने बेनो माने स्कुलाव एसेसमेन्ट लानाय माने एग्जामिनेसन नङा एग्जामिनेसना मोनसे एसेसमेन्टनि पार्टसो एसेसमेन्टआ जाबाय बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु एसेसमेन्टखौ बांसिन मास्टारफोरानो मिथिया बांसिन फोरोंगिरिफोरानो मिथिया एसेसमेन्ट माने मा एसेसमेन्ट माने ओरैनो सिम्पल आनजाद होनना सानना लायो खिन्थु बियो आनजादनिख्रुइ बहुद गिदिर ओंथि गोनां आनजादा मोनसे फिसा बाहागोसो एसेसमेन्टनि स' एसेसमेन्टआ जाबाय
नोङो गथ'खौ सानफ्रोमबो नायनाय लिरनायल' नङा बियो लिरनाया माबायदि लिरो बियो फरायनाया माबायदि फरायो बाथ्रा बुंनाया बोरै बिनि साननाय हनाया बोरै बिनि आबेग इमोशना माबायदि साइकोलजिकल थिंकिंफोरा माबायदि बिनि ब्रेननि मेकानिजमा माबायदि बियो बोरै थाबायो बियो बोरै जायो बियो बोरै सानो मोनफ्रोमबो बुस्थुखौ जोङो नायबिजिरनायानो एक्चुअली एसेसमेन्ट बियो खिन्थु बियो ओरैनो परिखायाव एन्सार मुखस्थ' खालामना लिरनाया बियो सिम्पल आनजादसो बियो आनजादा एसेसमेन्टनिख्रुइ खोब फिसा ओंथि गोनां स' बेनिखायनो एसेसमेन्टखौ फोरोंगिरिफोरा खोब गुवारै मिथिनांगौ थांनोसै नेक्स्टआ जाबाय मा मडिउल 5 स' मडिउल 5 आ जाबाय भेरि इम्पर्टेन्ट पइन्ट बेयो जाबाय इंटीग्रेशन ऑफ आईसीटी इंटीग्रेशन ऑफ जानांगौ बेयाव इंटीग्रेशन ऑफ आईसीटी माने इनफरमेशन कम्युनिकेशन एंड टेक्नोलॉजी इन टीचिंग लर्निंग एंड एसेसमेंट बिराद इम्पर्टेन्ट पइन्टआ जाबाय दानि जुगाव जिहेतु नैबे मोनसे नेशनल सेंटर्ड एजुकेशन प्रोग्राम बे जाबाय जोंनि जितु नैबे जोंनि सोलोंथाइ जितु खान्थि बे सोलोंथाइ खान्थिखौ हायुङारिनि सायाव सोनारनानै खालामनाय जादों नेशनल बेसिसआव खालामनाय जादों बेनिखायनो नोङो आईसीटी नि बाहायनायखौ नों रोंथारनांगोन आईसीटी माने जाबाय इनफरमेशन एंड कम्युनिकेशन टेक्नोलॉजी इनफरमेशन एंड कम्युनिकेशन टेक्नोलॉजीया जाबाय मोनफा मोनफा कम्पोनेन्ट मबाइलफोरा कम्पिउटार इन्टारनेट आरो बायदि बायदि सफ्टवेयरनि बायदि बायदि खामानि हमना ला प्रोजेक्टर कम्पिउटार यूट्यूब फेसबुक व्हाट्सएप बायदि बायदि कम्पिउटारनि गेजेरजों बायदि बायदि माने डिजिटल ब्लैकबोर्ड डिजिटल व्हाइट बोर्ड बेफोर जाबाय मोनफा मोनफा आईसीटी नि कम्पोनेन्ट स' आजिखालिनि जुगाव दानि जुगाव जोंनि जितु टीचिं लार्निं प्रसेसआव फोरों सोलोंखान्थियाव आईसीटी नि बाहायनायखौ जों रोंथारनांगोन आरो आईसीटी नि बाहायनायखौ जों गथ'फोरनो फोरोंथारनांगोन आईसीटी नि बाहायनायखौ फोरोङाबाथाय जोंनि फोरों सोलोंनाय जितु खान्थि बे खान्थिया खिन्थु मिनिंलेस ओंथि गैयै जायो बेनिखायनो ओरैबायदि जोंनि फोरोंगिरिफोरा मिथिथारनांगोन आईसीटी नि सोमोन्दै मिथिथारनांगोन आरो आईसीटी खौ फोरोंनाय सोलोंनायाव मानो बाहायनांगौ माबायदि बाहायनांगौ बे बुस्थुखौ माने मास्ट बयबो फोरोंगिरिया रोंथारनांगोन आरो बेनि सोमोन्दै मिथिनानै मोनगोन आरो रोंथारगोन बे निस्थानि ट्रेनिंआव 5थि सानखालि मिथिनानै मोनगोन होनदोंना मा सोलोंनो रोंगोन नाय इम्पर्टेन्स अफ आईसीटी इन स्कुल माने इनफरमेशन एंड कम्युनिकेशन टेक्नोलॉजीखौ स्कुलफोराव मानो नांगौ बिनि इम्पर्टेन्सआ मा बेनि सोमोन्दै खूब गुवारै मिथिनानै मोनगोन नेक्स्टआव मिथिना मोनगोन द इंटीग्रेशन ऑफ आईसीटी इन टीचिंग लर्निंग प्रोसेस एंड असेसमेंट दाना फोरोंगिरिफोरा माबायदि आईसीटी खौ बाहायनांगौ खूब मारा रोंथारनो गोनां बुस्थु नालाय बेनिखायनो बियो मोनसे बिराद नेशनल लेभेलनि ट्रेनिं बियो नेशनल लेभेलनि ट्रेनिंखौ जोङो लानाया बिराद इम्पर्टेन्ट होमबासो जोंनि गथ'फ्रा बै नेशनल लेभेलाव कम्पिटिशन खालामनो हागोन नङाबा खिन्थु जों बै बुस्थुफोरखौ जोंनि फोरोंगिरिफ्रा सोलोंनो गोसो जायाबाथाय बे जितु ट्रेनिं जितु निस्थानि ट्रेनिं बे निस्थानि ट्रेनिंखौ रोङाबाथाय गथ'फोरखौ फोरोंनो हानाय नङा आरो गथ'फोरखौ बे नेशनल बेसिसआव सोनारनानै जुदि गथ'फोरखौ फोरोंनो हायाबाथाय जोंनि गथ'फोरा बेकार जाजोबगोन बियो नेशनल लेभेलाव कम्पिटिशन खालामनो हानाय नङा बियो जोंनि गराय सर' साख्रि मोनलाबायनो होनबा गथ'फोरा साख्रि मोननोबाथ' बे नेशनल लेभेलाव कम्पिटिशन खालामनांगोन ना नेशनल लेभेलाव कम्पिटिशन खालामना नों माखौ रोंनांगोन नोंनि फोरोंनाय खान्थियानो नेशनल लेभेलनि जानांगोन एबा नोंनि फोरोंनाय खान्थिया नेशनल लेभेल जानांगोन बा नोङो नेशनल लेभेलनि सिस्टेमखौ रोंनांगोन ना रोंनाङा फोरोंगिरिफोरा आरो नेशनल लेभेलनि फोरोंनायखौ रोंनांगौबा नोङो निस्थानि ट्रेनिंखौ लानांगोन ना लानाङा सर्टिफिकेट लानांगोन बेनिखायनो जों लाथारनांगोन ओंखायनो इंटीग्रेशन ऑफ आईसीटी इन टीचिंग लर्निंग प्रोसेसआव इंटीग्रेशनखौ माबायदि बाहायो मानो बाहायो माबायदि बाहायो बेखौ डिटेल्स भाबै फोरोंगिरिफोरा बे 5थि सानखालि मिथिनानै मोनगोन बेनिखायनो बे निस्थानि ट्रेनिंखौ फोरोंगिरिफोरा खालामथारनांगोन थांनोसै नेक्स्टआव पेडागजी अफ इनभाइरमेन्टेल स्टाडिज बेनो लास्ट जागोन आंनि भिडिअ इनभाइट गोलाव खालामलि आङो माखासे दंबावोमोन खिन्थु बेखिनिखौ रोंबानो नोंथांमोना आन्दाज मोनजोबलांजोबसिगोन आरो दाना जाबाय मा पेडागजी अफ इनभाइरमेन्टेल स्टाडिज दाना मोनफ्रोमबो साबजेक्टखौ फोरोंनायनि माखासे फोरोंखान्थि थायो हमना सानखान्थिनि थायो सानखान्थिखौ ओरैनो दाजाबदानखौ फोरोंबानो जाया 5 दाजाबबा 10 जायो 5 सानजाबबा 25 जायो 5 सानजाब 7 माने 35 फोरोंबानो जाया बिदि माखासे पेडागजी थायो फोरोंखान्थि बिद्या थायो स' खुब माने साइन्टिफिकेलि गथ'आ एक्चुअली सानजाब दाजाबफोरखौ बोरैहाय रोङो बिनि लजिकेल जितु एक्टिभिटिस मेकानिजम ब्रेनाव बोरैहाय जाखाङो बे बुस्थुफोरखौ नोङो डिटेल्स मिथिनांगोन आरो नोङो नैबेयाव मिथिगोन पेडागजी अफ इनभाइरमेन्टेल स्टाडिजखौ गथ'फोरनो मानो नांगौ आरो बेखौ बोरैहाय फोरोंनांगौ गथ'फोरखौ इनभाइरमेन्टेल स्टाडिजखौ इनफेक्ट माने आसलते थारै बुंनो थाङोब्ला बे इनभाइरमेन्टेल स्टाडिजखौ गथ'फोरनो बोरैहाय फोरोंनांगौ मानो फोरोंनांगौ माबायदि फोरोंनांगौ ओरैनो फोरोंबानो जाया बार जों हां लानायाव बार बाहायो होनबानो जाया हां लानायाव बार बाहायो अक्सिजेन बाहायो हेगारनायाव माने कार्बन डाइ अक्साइड बाहायो बारा मैला जायो बिदि फोरोंबानो जाया बे जास्ट माने थियरिटिकेलसो
प्रेक्टिकलि नोङो इनभाइरमेन्टेल स्टाडिसखौ गथ'फोरनो बोरैहाय फोरोंनो बोरैहाय सोलोंनो बेनि सोमोन्दै जोङो मिथिथारनोबा जोङो नैजिथानि ट्रेनिङाव जोङो फैनांगोन अब्लानो जोङो रोखायै सोलोंनो हागोन दा थांनोसै जोङो बेयाव मा दङ दा स्कोप अफ इनभाइरमेन्टेल स्टाडिस एट प्राइमारि लेभेल एक्चुअली इनभाइरमेन्टेल स्टाडिसआव मा बुस्थुफोरखौ फोरोंनाय जायो मा बुस्थुफोरखौ फोरोंनाय जायो मानो फोरोंनाय जायो बेनि सोमोन्दै नाम्बार 1 आव मिथिना मोनगोन नाम्बार 2 आव मिथिना मोनगोन लार्निं आउटकाम्स एन्ड पेडागजिकेल प्रसेस इन इनभाइरमेन्ट लार्निं आउटकाम्स मा उद्देश्यनि थाखाय इनभाइरमेन्टेल स्टाडिस गथ'फोरनो फोरोंनाय जायो मा रोंहोनो थाखाय बे माने इनभाइरमेन्टेल स्टाडिसखौ गथ'फोरनो फोरोंनाय जायो बे डिटेल्स बाथ्राफोरखौ जोङो निस्थानि 6थि सानखालि जोङो रोखायै बुजिनानै मोनगोन स' आरो मा दंबावो नायनोसै जोङो एसेसमेन्ट दाना इनभाइरमेन्टेल स्टाडिसखौ एसेसमेन्ट खालामनायबो खान्थियाबो बेलेग दाना जोङो इनभाइरमेन्टेल स्टाडिसखौ बोरैहाय एसेसमेन्ट खालामनांगौ बे एसेसमेन्ट खालामनायनि सोमोन्दै खान्थिफोरखौ जोङो बे ट्रेनिङाव निस्थानि ट्रेनिङाव जोङो रोखायै बुजिना मोनगोन एक्टिभिटी बेस जानांगोन आं बेखौ बुंलिया इनभाइरमेन्टेल स्टाडिसफोरा ओरैनो बुजायलांबाय थाबानो जाखाया आं बुंखादों इनभाइरमेन्टेल स्टाडिसनि फोरोंनाया एसे बेलेग एसे जुदा जानांगौ आरो बियो इनभाइरमेन्टेल स्टाडिसनि फोरोंनायफोरा ओरैनो फरायनानै होबाय गथ'फोरनो एन्सार लिरना होबाय लांदां जायगाखौ सुफुंनानै होबाय कारेक्ट नंगौना फल्स नंगौ बेखौ गथ'फोरखौ बिजाबाव लिरना होबाय बोइयाव लिरना होबाय दान जानाय नङा बिदि बे मा जानांगोन बियो जानांगोन एक्टिभिटी बेस जानांगोन दाना इनभाइरमेन्टेल स्टाडिसनि फोरोंनाया एक्टिभिटी बेस जानांगोनबा माबायदि एक्टिभिटी बेस जानांगोन माबायदि एक्टिभिटी खालामगोन फोरोंगिरिया सोलोंनो थाखाय गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय स' बे डिटेल्स बाथ्राफोरखौ जोङो निस्थानि ट्रेनिङाव मोनगोन स' बेनिखायनो आं बुंदों फोरोंगिरिफोरखौ जाहाथे फोरोंगिरिफोरा निस्थानि जिथु ट्रेनिं बे ट्रेनिंखौ सानसेबो एबसेन्ट खालामा आरो खुब पजिटिभलि माने मोनसे पजिटिभ एटिटिउड मोनसे माने खुब पजिटिभ एटिटिउड लानानै जाहाथे ट्रेनिंखौ खालामो अब्लासो जोङो मोनसे मोजां समाज जानो हागोन जोङो अब्लासो जों मोनसे मोजां माने फरायसालियाव इनभाइरमेन्ट सोरजिनो हागोन जाय इनभाइरमेन्टनि गेजेरजों जोंनि गथ'फोरा रोंखा राखा जागोन आरो जोंनि गथ'फोरा गामि लेभेलनि गथ'फोरा जाहाथे नेशनेल लेभेलाव गुबुन नेशनेल लेभेलनि गुबुन भारतबर्षनि गुबुन बिथिंनिफ्राय फैनाय मानसिफोरनि गेजेराव जाहाथे कम्पिटिसन खालामनो हायो बेनि थाखाय जोङो गोसो होनांगोन ओरैनो थांनानै स्कुलाव थांबाय दरमा लाबाय एन्सार बाहाय लिरना होबाय औवा बाहाय खेबाय गाराङाव बाहाय खेबाय फोरोंबाय न' इट उइल बि डान बे जानाय नङा जोंनि उद्देश्यआ जानांगोन बै गथ'फोरा नेशनेल लेभेलाव माबायदि कम्पिटिसन खालामनानै माबायदि गावखौनो फसंथानो हागोन लाइफनि स्किल्सखौ बोरैहाय मोननो हागोन बे गथ' सासेया जाहाथे बियो साख्रि बाख्रि मोनाबाबो बियो थांनानै थानो हायो बै बुस्थुखौ जोङो फरायनायनि आसल थांखिया बिसो फरायनायनि आसल थांखिया बिसो लाइफनि स्किलखौ फोरोंनाय थारमाने गावनि जिउजोंनो माबायदि जुजिनो हागोन बियो साख्रि मोननायजों खोथा गैया बे साख्रि मोनाबो जानो हानाय साख्रि मोनाबाबो बे जिहेतु बियो सोलोंथाइ लाबाय सोलोंथाइ लानायनिफ्रायनो बियो गावनि आथिङाव गसंना थानो थाखाय मा स्किलखौ बाहायनांगोन बियो बे स्किलफोरखौ जोङो फोरोंजोबनो रोंनांगोन गथ'फोरखौ आरो बेनो जाबाय आसल सोलोंथाइ आरो बेखौसो आसल सोलोंथाइ होनना बुङो जोङो आसल सोलोंथाइखौ नै ट्रेनिंफोरखौ मोनबासो नैफोरबायदि ट्रेनिंखौ मोनबासो नैफोरबायदि ट्रेनिंनि उद्देश्यखौ थार बुजि मोनग्रा मानसियासो गथ'फोरनो आसल ट्रेनिं आसल सोलोंथाइ होनो हागोन थारमाने नङाबा रावबो फोरोंगिरिया गथ'फोरनो आसल सोलोंथाइ होनो हानाय नङा स' बेखिनियानो फ्रेन्ड्स नोंथांमोना बेखौनो निस्थानि ट्रेनिङाव मोनगोन आं आरो नैनि उनाव मोनसे भिडिअ होबोगोन आङो जिहेतु ट्रेनिङाव बे ट्रेनिंनि लास्टआव माबायदि जिहेतु एग्जाम जागोन ट्रेनिंनि लास्टआव माबायदि एग्जाम जागोन एग्जामाव माबायदि कुइसन फैगोन बे कुइसनफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव आं सावरायगोन माखासे इम्परटेन्ट आरो एक्सपेक्टेड कुइसनफोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव आं सावरायगोन बे निस्थानि ट्रेनिंनि जोबथायाव माबायदि एग्जाम जागोन एग्जामाव मा कुइसन फैगोन बे कुइसननि सोमोन्दैबो आं डिटेल्स नोंथांमोनजों रायज्लायगोन आरो शेयार खालामगोन स' फ्रेन्ड्स बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनोबा साफ्रोमबो फोरोंगिरिनो शेयार खालाम साफ्रोमबो एमइ प्राइमारि लेभेलनि एमइ बा एलपि फोरनि टीचार्स हेड टीचार्स एबा एसिस्टेन्ट टीचारफोरनो शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाबो बुजि मोनो निस्था माने मा निस्थानि इम्परटेन्सआ मा बिखौ मानो खालामनांगौ रोङाबा मा जागोन जाहाथे साफ्रोमबो फोरोंगिरिया बुजि मोनो स' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम गासैनोबो शेयार खालाम नाय आरो बुजिनो नाजा स' फ्रेन्ड्स बेखिनियानो इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं बेखिनियाव दिनैनि बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय